हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौ बरायहरनाय थाबाय। नै लोगोफोर आंहा दिनैहाय मा खामानि मावनो नागिरदों होनबा नै लोगोफोर खुन्दुं माइदि होस्रोनो नागिरदों आरो गामसा दानो लोगोफोरनि सोंनायाव एसे माबा जायो नालाय सुमुआ नांथायो ओंखायनो नै एसे माइदि सोमस्रोनो नागिरदों आरो सनाफोर मालायफ्रा दाखांजोब्बाय आंहा नै दासो बैसागो जाखांनानै दासो खुन्दुं दांदों नै लोगोफोर भिडिअनि गेजेरजों मा मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांनोसै आङो दा नै खुन्दुं माइदि सोमस्र'ग्रोनोसै आरो लोगोफोर खुन्दुंखौ रेडि लाजोबखाबाय आङो ओमफ्राय नै ओंखाम माइदि संदों आरो बाल्थिङाव गलायनानै लाखाबाय ओंखाम माइदिखौ ओमफ्राय एसे जेथोनांगोआनो आन्था एसे माइदि होस्रोनानै लाजोबनोसै आरो सोंनो खिनिखौ लोगोफोर आं दा माइदि सोमनोसै लोगोफोर नै आंना बैसागो जाखांनानै दासो जि सोङो दैज्लां जानलांसै माइ गायनाय बोथोरा फैलायलांबाय नै गदायसो दानोसै आंहा लोगोफोर सोमस्र'बाय आरो सान्दुंआव फोरानसै ग्रिन कालार दानोसै गामसाखौ दस्रा कालारबाथाय मोजां मोना दानो गोथां एरिफोरखौल' मोजां मोनो आङो जोंना बांसिन गामसायानो ग्रिन गोजा आरो ओंखाम गेफे संनानै सागं साबाय आङो माइदि होस्राबाथाय जि नांखायोहाय थोरनायाव ओंखायनो एसे एसे माइदि होस्रोयो आङो सोंनायखौ हाखुवाबाबो सोमनानै दोनजोबबाय आङो दास्रि दास्रि फोरानसै लोगोफोर ओंखामखौ माइदि नांखाबा थुनो हाया नालाय एसे आराम दास्रि दास्रि फोरानसै आरो लोगोफोर नै आङो दा खुन्दुंखौ नै सेबनानै लाखांजोब्बाय आरो मार होखांजोब्बाय आं दा नै बे दान्दायाव सोनानै फोरानसै गोबां फुगारनानै लाबाय आङो सोयै सोयै फोरानसै आरो लोगोफोर सिथ्ला गेजेराव
लामखांजोब्बाय खुन्दुंखौ दैज्लां खाथिसै नालाय बांद्राय बुरजा सोंला आरो 12 खानल' सोंसिगोन लामखांबाय आङो लामखांजोब्बाय लोगोफोर खामायदों ओरै जोबजोब्बाय खर' खुन्दुं दास्रिनाया लामखांगलायबाय लोगोफोर नै दा संनो रेडि लाजोब्बाय आं गासिखौबो सनाफोर खुदुनाजों दाङा बिलाइ आरो ओमफ्राय अमा बेदर गोरान ओमफ्राय नै मैथ्रु आलु मैथ्रुआबो एसे मोनफ्रामफ्राम जालायबायहाय एसे गोदै जासिगोन खोमा आं दा संसिगोन होनलायलांबाय थादों आरो सनाफोर सनाफोर आंहा अर जरायनानै लाग्रोबाय अराबो जि मोजां नांखायो संनोसै अराबाव सङो आङो बेदरबाथाय अराव संबासो रुबु रुबु गोथाव जायो गेसावबा बांद्राय गोथाव मोनजानाय मोना आङो अराबाव संनोसै सनाफोर सामब्राम सेरनाया खामखांबाय आङो दा बेदरखौ होसननोसै लोगोफोर लोगोफोर आंना मैथ्रु आलु अमा बेदरा नै दै होजासिगोन एवथ्रमनाया जाबाय आरो मैथ्रु आलु अमा बेदर लाब्रा जानोसैलाय दिनैहाय दै होनोसै आङो बेखौ मोनजासे दै होबाय आङो नै ओरैजाय खुदुना मैद्रु एवनोसै ओरैजाय दै होनानै दोनखाबाय दाङा जाखा मैथ्रुआ गोदौगासिनो रुइथ'वाखै लोगोफोर नै आंना खुदुना मैद्रुआबो मोनबाय नै ओरैजाय मैथ्रु आलु अमा बेदराबो मोनबाय आरो सनाफोर नै आंहा दा ओंखाम खुरबाय ओंखाम जानोसै मैथ्रु आलु अमा बेदर खुदुना मैद्रुसो लोगोफोर नै आंहा दा जानानै लानोसै दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै बाय बाय।